सासे दुखुथिया बेरामिनि मददगिरि महरै भैरब खन्दनि जिसुआ बाग्लारिनि फिसाजो आमेनिका बाग्लारि थांनाय 3 बोसोर गोबाव सम बेरामाव गोग्लैना थानाय अदालगुरि जिल्लानि भैरबपुर गामिनि मुस्लिमा सिसिलिया मोसाहारिया गावनि जिउ आरो बेरामजों जुजिना दंबाय थायो आरो रांखावरिनि आंखालाव भुगिनानै नखरा गोबाव सम बेरामिखौ फाहामथाय होनो हायै अबस्थायाव दङमोन। मख'जाथावदि थांनाय 30 आगस्त खालाराव बिटिआर सरकार आरो आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटालनि मददथिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार हाबाफारि मेगा हेल्थ चेकआपनि थाखाय गामि गामि बेरामिफोरखौ खौरां लानायनि गेजेरजों मोनथिना अदालगुरि कलेजाव हेल्थ चेकआपनि थाखाय सनायै दख'रा एबसुआ लांनाय जायो आरो डक्टरनि बिथोन बायदियै गाबोन एबा फैगौ 2 सेप्तेम्बराव दख'रा एबसुनि दैदेननायाव फाहामथायनि थाखाय गुवाहाटी आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनाय जागोन। बेखौनो खौरां मोननानै भैरब खन्दनि जिसुआ बाग्लारिनि फिसाजो तरायना आमेनिका बाग्लारिनि आखाइजों राङारि अनसुंथाइ होफैयो। लोगोसे बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों बिथां जिसुआ बाग्लारिया खावलायबावो बयबो रायजोफोरनिसिम एसे मदद खालामलायनो थाखाय। लोगोसे गोसो गुदुं अनफावरि रायजो राजाफोरा नैबे एकाउन्ट नम्बर 365141499790 SBI and 0009433 आव मुं लंके मोसाहारि नङाबा 7086392365 गुगल पे आव राङारि मदद हरनो हागोन। आं बे बेमारि नखराव फैदों दोहै मोनसे निउसाव नुब्रबाय आं अकस्मातै दोहैसो मिथिदों ओमफ्राय दा आं एसे अनसुंथाइ होनो फैदों माने आं नायना थानो हायाखै बेबायदि दुखु जारलायाव गोग्लैना दङ मोनसे केन्सार बेराम होनना बुंदों ट्रिटमेन्ट लानो आरो एसे सोलिनो उसुबिदा जानाय नुनानै आं फैदों। बेरामिया जाहा बिथांनि आदैनि बिसि बियो भैरबपुराव आच्छा आङो जि एसे हायो माने गावनियाव जि दं बेखौनो आङो जे बेमारिया हामजायो बा हामो बिनि थाखाय आं एसे मदद होनो फैदों। औ रायजोफ्राबो बिदिनो सोरबा होनो गोसो गुदुं दङब्ला एसे एनै जा हायो बेखौनो होनो थाखाय आं खावलायदों। औ गाबोनो बिथांखौ गुवाहाटी केन्सार हस्पिटालाव लांनो नागिरदों। दा बेयावबो माने बारा जथेस्थ' रां रुफा गैया गारि भारा बा थाहैनो मानो नायनो बेबायदि उसुबिदायाव गोग्लैना दङ। आं बेखौ नुनानैनो एसे अनसुंथाइखौ होफैनाय जाबाय। आच्छा आयुर्वेदिक कलेज हस्पिटाल दा बिथांखौ बाहाय लांनाय जागोन। खुलुमबाय रायजो राजा बिथांमोन दायो आंनि नखराव जिसाय फंबाया फैनानै जेरैबायदि अनसुंथाइ होफैबाय आं बेखौ गोसो गोथारै बिथांखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बिथांखौ आङो हामबाय होनो आरो बिदिनो रायजो राजाफोरनियावहाय आं खावलायदों जा हायो थाइसे थाइनै बिथांमोना थाइसे थाइनै अनसुंथाइखौ हरोब्ला मोजां जागोन। आरो आङो बे बिटिआर सरकारनिफ्रायबो मोनसे हास्थायनाय दङ बिटिआर सरकारा जितु डेपुटि चिफ सारा जुदि अननानै बेखौहाय खामानिखौ मावनानै होयो बे गासैबो जोंनि बे बिटिआरनि सरकारफ्रा बेबादिखौहाय नायखानांगौ होननानै आं बेखौ सानदों आरो। बेरामा दिनै 3.5 बोसोर आगान होबाय। गोबां समनिफ्राय आङो एसे एनै बिजि सेलेन होनानै आं नायबोबाय थादोंमोन। बेजोंनो आङो रैखा खालामनानै दोनथ'बाय थानाय बायदि जादों जाहाथे डाइरेक्ट माने हामजानायखौ आं मोननो हायाखै थाखा फैसा अभाबाव। आं दाखालिबावै मोसौ मोसा बोरमा सोरमा गासैबो फानजोबनानै केन्सार हस्पिटालाव आं लांदोंमोन नाथाय बेयाव रिपर्ट बानायनायावनो गोबां फैसा थांबाय। आं बे हस्पिटालनिफ्राय आङो जेननानै फैनो गोनां जाबाय। आं मास मोनसे गाहाम
बेबादि डकुमेन्टस बानायनो हायैयाव आं फैफिननो गोनां जाबाय। मिथिनो मोनदों एबसुआ गाबोन आयुर्वेदिक कलेजाव दैथायहरनायनि बाथ्रा। आं दाखालि बुधबारखालि थांबाय डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेल एबसु सेन्ट्रेल बडिनि मानसिफोरजों आङो सावरायबाय। बिथांमोना एबसुनि मानसिफ्रा दायो बे बेमारिखौहाय गाबोन मैयानो दैथायहरनो सानदोंमोन, बुंदोंमोन, नाथाय आं लांनो हायाखिसै थाखा फैसा अभाबनि थाखाय। दा जिसाय फंबाय जिसाया जथेस्थ' हेफाजाब होबाय। आं बिथांखौ मा होननानै आरो बेबादि हामलायनायखौ आं जासिबावगोन। आंहा गोसोआनो बहुद खुसि। बेबायदि एबसुआबो दिनै बिराद गोबां माने आंखौहाय हेफाजाब होफैदों आरो बेबायदिनो गाबोन लांनायखौहाय जों लाहार फाहार खालामनाय जाबाय एबसुनिफ्राय। एबसुआ जथेस्थ' हेफाजाब होनाय जाबाय आरो आं बेखौनो खावलायबाय। बाजाज